हेलौ लोगोफोर मोनाबिलिनि गोजोननाय जासिहरबाय। दा आङो दसेखिनि लाइभ फैनाय जादों। फैदो लोगोफोर बयबो दसे सम रायलायनि। हेलौ गाइसमोन फैद'। दा आङो दसे लाइभ होनो नागिरदों। बेवहाय एसे गोलै खालामसाय। फैदो लोगोफोर फैदो। अन्नानै बयबो फैदो। लाइभआवहाय दसे रायलायनि आरोना। थफि हमला एसे मोद्लाद्ला नुयोना आंखौहाय लोगोफोर गाइसमोन। ओमफ्राय आङो थफिखौहाय ओरैसो हमबावनोसै नामा? अब्लाबो माने फंबाइया एसे साहा होफैदों आङो नै। सासो दै साय गरम नै गोथाव मोदोमलायखादों नै। नाय साय ग्रम गोथावनो। ब्रह्म बे माना प्रिथि बरगयारि। ओमफ्राय हिनजाव ना हौवा जाखो बेलाय? प्रिथि बरगयारि। प्रिथियालाय हिनजावसो। प्रिथि बरगयारि ना? प्रिथि बरगयारि ओमफ्राय माथो मा? मा खालामदों दादा? मा खालामदों दादा जाहैबाय इयो। मा खालामदों माने? प्रिथि गयारि। जेबो खालामाखै ओमफ्राय दसे सम साहा लोंदों। फंबाइनि अननायावहाय फंबाइया होदों आरोना। देनजार आरोना इयो। ओमफ्राय जों साहा लोंदों सानैजों। फैदो लोगोफोर दसे सम रायलायनि। साहा लोंबाय टाइमाबो जाबाय नालाय। ओमफ्राय दा लोगोसे आङो फंबाइया अननानैहाय साहा होफैदों। बेबायदि ओमफ्राय देन्जार आरोना फंबाइया। ओमफ्राय बिराद मोजां। तुमलोग बहुत अच्छे है। थाव गोथां सोंफैदों नै दखानबो होयो आरोना। दखानबो होयो ओमफ्राय दे फैदो दे लोगोफोर कमेन्ट हर सोर मा खालामलादों। लांजोबबाय। काने वाला तेल खाथाम भयो सोरनो आइले स्रां भयो आइले खोमसि भयो या लाइट दिन करछो मलाय। थाथेबाय गरिखौ आइले खोमसि भयो। दा बेबायदिनो नोंसो हरबाय दा बयामखौहाय। बे मोखां सुग्रासो। निजोरासोमोन इयो निजरासो जादों। निजरा जादों ने निजरा। फैदो दे बयबो फैदो माब्रै दं निजोरा? निजोरा सिस्टार निज्रायाथ' सिस्टारसो होननांगौ जाहैबाय। बयथ' नङा बियो निजारा। आयौ ज' आदा नोंना मानो मालाबा मा जानायद्रा मा आदा मालाबा जानाय। दङ नै मालाबा जानायद्रा मा जानायदारा जाखोरा जानायद्रा रदद बारा बुजियासैलै बुंलाय निजोरायाव थिनबावबाय नै निजराया खालिथा निजरा खालिथा हनै लाइट गयो लाइन गयो मलाय लाइन गयो ह निजरा खालिथा ब जोमाव अफिसियेल गल जानाय द्रा गल जानाय द्रा नेटवार्क
औ जानाय दा नेटवर्क नेटवर्कआ एसे प्रब्लेमलै जोंना दा अफिसियेल मा ला फार्स्ट नाम्बारालाय जसेफ नार्जारि ओइ ब्र' मा मिमि ब्र' होद मा मिमि ब्र' रायलाय जसेफ नार्जारि ब्र' गोजोननाय थाबाय लाइमआव फैनायनि थाखाय जसेफ नार्जारिनिसिम ओमफ्राय नैबे माबादों महिमा ब्लक महिमा ब्र' आसाम ओइ महिमा गयदा ब्र' मा खालामदों महिमालाय सिथो जालायखो रायलाय गयदासोमोन ओमफ्राय लास्टआव महिमा सिस्टार ना मा जाखो ना आब' ना आबै जाखो आबै गय जानायखौ एसे दुखुनाय थाबाय आंथ' इदिखौहाय दुखु मोननो रोङा रोंनायालाय जसेफ नार्जारि ब्र' बहा दं जसेफ नार्जारि बहा दं आं बहा दं अखाफोराव बाराब्ला थफिखौ नै ओरैसो हमगोन आं गोजानो फैदो दे ओमफ्राय ओरैबायदि मोजांना बयबो फैदे लोगोफोरना मोजां मोनो गोसोआवहाय होद मा ना माथो अनमानि अनलाइन फैसा अनलाइन होद मा अनमानि अनलाइन ओन मानि फैसा खामाय अनमानि आयौ बे जम्मु जोमाव जोमाव अफिसियेल अफिसियेलाव हाबफिनदों आंनि कमेन्टफ्रालाय बहा थांखो बेनो हरबावबाय नै आंनि कमेन्ट नोङो आदा फरायले कमेन्टआ माबा थांबायलै जोमाव अफिसियेल मा थांखो ओमफ्राय बेलाय माथो बुहुमनि महिमा महिमालाय माथो आंखौसो ब्लक एसामिस आसाम आसामसो आसाम जसेफ नार्जारि फरायदो ब्र' र' माबा थांबायलै सोरनिमोनथाय अबेमोन बेबा औ एसे डिस्टार्ब जादोंलै माबाया सारभारा नेटआ आं एकदमबारे बेवहाय एसे माबाबाथाय नेटआ एकदम एसे डिस्टार्ब जादों नै कमेन्टखौ बोरैबाला नुवा दलुन थाङो बोरै जाखो जिखुनु गाज्रि दामोन दे जायफ्रा फैबाय कमेन्ट फरायस्लाबनो हालाबो माने आंबो एसेग्राब एक्सपार्ट नङा नालाय लाइभआवहाय आं बारा फैफेरनाय जाया ओमफ्राय जास्ट कमेन्टफोरखौबो आं बारा नायस्लाबनो हायाखिसै माखासे नेटनि दारै महिमा माबा हरफिनलायबाय नै आदा आं मा खिनाय बादिसो नुदों माथो आदा मा नोंखौ आं खिनाय बायदि खिदों नामा अ थारमाने खिनाय बायदि नुदों आरोखि आंखौहाय खियाखैरा नै दङ इलाय आङो लोगोबो दङ नै सासे ओमफ्राय बेयाव दखानावसो दङ नै इलाय ब्रेन्स I am in the branch sitting on the branch. We borrow them. I borrow them. We borrow them. Which now I'm fire cutting the fire road and the fire cutting and I am in the branch. बेबायदि आरोना ओमफ्राय दा फैदो लोगोफोर ना गाज्रि मोनलायनो नाङा ओमफ्राय दा लोगोसे ओरैहाय आङो खियाखै दै नै दखानावसो दङ दै नै दखानावसो दं ओमफ्राय नै बेवायबो दङ हनै बेवायबो बाबु गोरलै दङ हनै बेवहायबो दङ आरोना ओमफ्राय दा बेवहाय दखानावहाय नै लादु दखान ओइ माथो कारेन्टआलाय and disturb current and any tower problem and light current problem and
कारेन्ट थांबायलै लोगोफोर नै गारि ओमफ्राय नैबाव खाथियाव आउट पस्ट दङ ओमफ्राय दा ओरै सभा जागासिनो दं नैबावहाय जोङो रमान केथलिकफोरनि सभा जागासिनो दङ दा आं बे खाथियावनो दङ आरोना नै बेयावनो गेटआ ओइला हनै सेन्ट पिटर खैला मैला सेन्ट पिटरावहाय रमान केथलिकफोरनि सभा जागासिनो आरोना लोगोफोर नै बेवहाय नै नोंथांमोना नैबे गेटनि माबाखौ नायना लादो लाइट नालाय बारा मोजां नुवा आरोना लाइटआव बारा मोजां नुवा नै नायनानै लादो औ दे गोजोननाय थागोन नैबेनो आरोना ओमफ्राय दा जोंहा कारेन्ट थांबाय दै फंबायमोन बाबुमोन जोंहा कारेन्ट थांबाय ओमफ्राय नै आंनि मोजां मोननाय फैदों नै कारेन्टआ खोमसि जाबाय ओमफ्राय आंनि मोजां मोननाय सिस्टार फैदों आरोना नै ओरैनो जास्ट मोजां मोननाय नङा दे सिस्टार हिसाबै माने मोजां मोननाय आरो नै ओरैबायदि आरोना नै दासो आं ओरै लाइभ होगासिनो दं जोङो माबायावहाय सेन्ट पिटरावहाय रमान केथलिकफोरनि सभा जागासिनो दं नालाय बाव होबाय थानायावहाय बिथाङा माने आंजों गुरब्ला रायज्लायना लादो आरो ओमफ्राय आं रावखौहाय एसे हमनो हागारबायना ओमफ्राय मोजां मोनो आङो मानसिखौहाय बिराद मोजां मोनो मानसियाबो एकदम साफा ससासोलाय आगै मोखाङाव नै बेलाय नै आंनि मोजां मोननाय आरोना नै बेलाय नुबाय बेनो सिस्टारा गावदां अखाफोर जायो नामा नों होनलायनाय आरोना नोंनि महरा बेसे समायना होनलायनायनो मोजां आरो ना हाथाय जिरि जिरि बिराद मोजां नायनो समायना जोङो ओमफ्राय मा लांनो फैदों ओरैनो आस्सा बेरायदों औ ओमफ्राय आंनिया गावदांआ फैयाखै ओइ मा नांनोथो कारेन्ट थांखोब्रा दुखु मोनबाय आं लोगोफोर लाइभखौहाय आङो दोनथ'नोसै एकदम बारे माने कारेन्टआबो गैला नालाय लोगोफोर लाइभखौ दोनथ'नि र' दसे दै गाज्रि दामोनथ'